बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोबांथार स्टुडेन्टसफोरा कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे बिटिसि साख्रि बेनो जाबाय टेट एलपिइउपिनि रिजाल्टआ माब्ला होथावगौ। दा मोनसे लेटेस्ट आपडेट नोंथांमोन लाबोदों पजिटिभ आपडेट बेनि सायाव नाय आरो लोगोसे जायफ्रानोखि गोबां रायजो राजाफ्रा कमेन्ट्स खालामगासिनो जे रेशन कार्ड गोदान एप्लाइ जाबाय नामा। दा बेनि सायाव जों सावरायगोन। दा जोङो फार्स्टआव जों नायगोन बिटिसि टेटनि पर्टेला माबादि आपग्रेड जादों एबा जायाखै जों बेखौ दायो अफिसियेल वेबसाइटआव थांगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे पजिटिभ भाइब मोनगोन एबा पजिटिभ आपडेट मोनगोन बेनो जाबाय टेटनि रिजाल्टनि सायाव। दा गोबाव खालामा जों थांनो पर्टेलाव। थ' दायो जों फैबाय बिटिसि अफिसियेल वेबसाइटआव। दा फार्स्टआवनो जों मिन्थिनांगोन बे जाबाय सिएसपिजों जेबो कानेक्सन गैया, मानोना सिएसपिया ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि होयो, नाथाय नैबे टेटआ डाइरेक्ट डिपार्टमेन्टआ होयो। बेखायनो जोङो नैबाव फैनांगोन आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेनो जाबाय नटिसआ दासिम बावहाय जेबो गैथ'वा। बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफाइ खालामनाया दाख्लै जोबजोब्बाय, नाथाय लेटेस्ट डकुमेन्ट्स भेरिफाइनि आपडेट गैया। बाथ्रा जाबाय इन्टारनेलि गासिबो जोब्बाय जानांगौ, नाथाय जों रिजाल्टखौ नायनांगोन नैबे एलपिइउपिआव। स' बे एलपिइउपिआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। अके, देन बेयाव क्लिक खालामबा नायदो वेबसाइटआ दासान्दि बिजि जागासिनो दं, माने बिथांमोना जानो हागौ इन्टारनेलि आपडेट खालामदों। अके, मानोना रिजाल्ट फैनाय टाइमा जाथारबाय। दाख्लैबावै जों नैबाव लगइन खालामबानो जोङो गाव गावनि प्रफाइलाव थांनो हायोमोन। दायो नोंथांमोना थांनो हाथ'नाय नङा, मानोना बियो दायो आपग्रेड जागासिनो दं। स' बेखौ नायोबा नोंथांमोननि रिजाल्टआ दा बावैनो माने 30 मेनि सिगां थ' बियो रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ। अके, बेनो जाबाय एलपिइउपिआ, मानोना आसामा गोबांथार माने एडुकेसन सेक्टराव खामानि मावगासिनो दङ आरो मावनो थांखि लादों, जेराव नेक्स्ट 55,000 भेकेन्सि दिहुनगोन आरो 30 मेनि सिगां आसामनि टेटनि भेकेन्सिया फैगोन। दा बेखायनो बिटिसिनाबो 30 मेनि सिगां बियो रिजाल्टआ आउट जानाय चान्सआ दङ। मानोना गुड एसे मोजां माने खबरा बेनो नैबाव लगइन खालामबा दायो साइडआ एसे बिजि जादों एबा बिथांमोना मेनटेनेन्स खालामबाय थादों। जायखिजाया टाइमावनो लगइन खालामनानै नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ। बारा गोबाव गैला, जास्ट माने दसे समल'सै, बिनि उनावनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हासिगौ। बेनो जाबाय एलपिइउपि लेभेलाव। आरो बे जोबनाय लोगो लोगो सिएसबिआ दासान्दि फुल प्लेजेड जाबाय। बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4नि मोनसे नङा मोनसे नोंथांमोना जुन दानावहाय आपडेट मोननो हागौ। बेनो जाबाय सिएसबिनिफ्राय। दा बेखिनि आं टेटखौ खोन्थाबाय। दानिया जों थांसै बेनो जाबाय रेशन कार्डनि सायाव। दा रेशन कार्डआव जों फैनाय लोगो लोगो गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो बिटिसिआव रेशन कार्ड जागोन नामा। दासान्दि अफिसियेलिथ' बेबायदि अफिसियेल नटिस गैया, नाथाय मोनसे बाथ्रा आसामनिफ्रायसो गासिबो आपडेटआ फैयो नालाय। दा आसामा मोनसे बाथ्रा बुंनो सिमा जे नोंथांमोननि रेशन कार्डजोंहाय आधार लिंकआ कम्पालसरि जानांगौ। जुदि कम्पालसरि लिंक गैयाबा डिसकानेक्ट जागोन, बेखौ बिथाङा डिक्लेयार खालामबाय। दा बेखायनो जायखिजाया से दाननिफ्राय 10 दिननि गेजेराव माइरं मोनो, दालि मोनो, संख्रि बानलु जि मोननो गोनां लासै मोनबाय थागोन। नाथाय मोनसे खामानि मा, बेनो जाबाय आधार लिंकखौहाय KYC खौ होनो थारदों। जुदि नोंथाङा KYC गैयाबा नोङो जिनिखि दालियानो जा माइरं जा सिनि जा नोंथांमोना मोननाय नङा। दा बेखायनो बेखिनि खामानिखौ मावना ला आरो बिटिसिआव रेशन कार्ड एप्लाइ जायोबा नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन। नाथाय दासिम अफिसियेलि बेबादि गैथ'वा आरो जेब्लानो फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन। गोबांथार चेनेलाव होदों जानांगौ रेशन कार्ड एप्लाइ जाबाय होननानै, नाथाय खायसे ओरैनो बुङो, जास्ट अफिसियेलि फिजिकेलि मोनथिया, ओरैनो जास्ट आइडिया लाना बुङो। नाथाय जेब्ला गोदान अर्डार अफिसियेल नटिस फैयो थ' नोंथांमोना चेनेलावहाय नैबे बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन।